UPPL long live Putude Musari Jinda मिरु UPPLआ मोनफ्रोमबो जिल्ला आरो मोनफ्रोमबो समस्तियाव गावबागावै थांनाय हाग्रामा महिलारिनि BPF दैदेननाय BTC सरकाराव एक्चुअली गमामायै मा हाबाफारि हाग्रामा महिलारि गामि सिङाव रायजो राजानि आइ आफाफोरनि मा जौगाखांनाय खामानि मावदों बेखौ मेगनजों नायगिदिंनानै बबे गामियाव बबे जाथि जनगोष्ठीनियाव मा जौगानाय खामानि मावदों बेफोरखौ नायबिजिरनायजों लोगोसे आइ आफानि रायजो राजानि दुख दसाखौ जोङो मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो जनगोष्ठीयाव रायजो राजाफोरजों लोगो हमनानै रायलायलांगोन मा अभाब अभियोग दं बिथांमोनहा जोंनो खिथागोन जोंबो बिथांमोननि अभाब अभियोगखौ खोनासंनानै माबोरैहाय जोङो समाधान खालामनो हायो फैबाय थानाय समाव जोङो खौसेयै जयै जोङो माबोरै मावलांनो हायो बेनि राहाखौ जोङो पर्यायक्रमे दिहुननानै खामानि मावलांगोन बे फट जात्रानि नोजोरा बेनो जे 17 बोसोराव मा हाग्रामा महिलारिया मावफुंलांखो बा मावफुंलांदिया बेखौनो जोङो गाहायै नोजोर होनानै बे फट जात्राखौ लानाय जादों दालां बान्दो जाम्फै बोराय पेन्सन बुरि पेन्सन बेबायदियैनो न' IAY न' जब कार्ड बेफोरखौ बबे गामियाव मोननाय जायाखै बबे न'खराव सौहैनाय जायाखै बेफोरखौ जों नोजोर होलांगोन मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो जनगोष्ठीयाव आरो बेनो जोंनि गुबै हाबाफारिया भट इलेक्सन देरहानायनि नामाव गाबागाव राजनितिक दोलोआ गाबागाव मोनसे हाबाफारिखौ लागोन नाथाय बियो जोङो रोखायै बुंनो हायोदि हाग्रामा महिलारिया दिनैनि दिनाव जेसेबांखि हाबाफारि लायाथों मानो बियो फ्लप श'नि अनगायै जेबो जानाय नङा दायोसो जोङो नुनो मोन्दों देबरगाव समस्तिनि गेजेराव बिथांमोनहा दाब जायगायाव मिटिं लादों बे मोनसे जायगानि रायजो राजाखौनो बै मोनसे मिटिंआव बिथांमोनहा गारिजों लांनाय जोङो नोजोराव गोग्लैदों रायजो राजाफ्रा नुदों आरो गावसिनि न'खरनि थामहिनबा BPFनि परियालनि जि बिसि फिसा बा न'खरनि मानसिफोरखौनो बिथांमोनहा गावसिनि दोलोआव जयनिं सेरेमनि खुंनाय हाबाफारिफोरखौ जों नुनो मोननाय जादों दा आं बेनिखायनो थोंजोङै बुंनो थाङो हाग्रामा महिलारि BPF दोलोआ जेसेबांखि माबा लायाथों मानो कार्जपन्था लायाथों मानो दिनैनि दिनाव बिथांमोनखौ बा BPF दोलोखौ रायजो राजाया नारगारबाय बा एंगारबाय बेयो रोखा बाथ्राया थिग बेनो जा जोङो बे बाथ्राखौनो UPPLआ बुंदों जोङो खोथा बुंनायनि अधिकार स्वतन्त्रताखौ जोङो होगोन UPPLआ बेखौ बोरै होगोन बेखौ जोङो बुंनाय जादों जे जोंनि UPPLआ सरकार फैनाय लोगो लोगो जोङो प्रतिटा तिनि मासनि मुरे 3 दाननि मुरे जोङो माने रायजोनि मोनसे दरबार खुंनाय जागोन आरो बे रायजोनि दरबारनि गेजेरजों बेयाव रेसपेक्टिभ MCLA EM आरो अफिसार आरो रायजो राजाफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा गाबागाव व्यक्तिनि एबा रायजो हुआ जि समस्या बे समस्याखौ बे रायजोनि दरबारनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिनानै लानो हागोन आरो मोनसे जोङो बेखौ बुंबावनाय जादों जोङो टल फ्रि मोनसे नाम्बार होगोन जोङो गभर्नमेन्ट UPPLआ गभर्नमेन्ट जानाय लोगो आरो बे नाम्बारनि गेजेरजों रायजो राजाफ्रा बेखौनो फन खालामनानै बुंथिहरनो हागोन जे रायजो हुआ भाबे नोंथाङा जुदि गामियाव समस्या दंबा बे समस्याखौ सिदायै बे फननि गेजेरजों बुंहरनो हागोन लोगोसेयै गावनिबो समस्याखौ बे फननि गेजेरजों बुंहरथिनो हागोन।